खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथाङा थांनायाव नायखाबाय गामिनिफ्राय बिथाङा बैखद जाखानाय मानसि ओमफ्राय लोगोसे बिथाङा गासै सा 7 जन जेनेखि हिनजावफोरजों माने केलेंकारि गोनां आरो दा बिथाङा गावनि केलेंकारिखौ नुवाबालानो गुबुननि केलेंकारिनि बाथ्रा बुंनाय जेनेबा दानि सरखारनि केलेंकारिनि बाथ्रा बुंनाय बेखौ लानानै दिनै बिथांनि गामिनिफ्राय माने पलासिगुरि गामिनिफ्राय प्रेस मिट निश्चय होदों नोंथांमोननो आङो एसे खिथागोन बिनि उनाव आङो डिसकासन खालामगोन नोंथांनो डिटेल रायलायगोन आं जेसेबां हायो नोंथांमोनजों आङो रायलायनो नाजानोसै दा बिनि सिगां आङो नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बुङैनि सिगां नोंथांमोननो आङो भिडिअ क्लिप ससे देखायग्रोगोन बेनि उनावहाय नोंथांमोनजों आङो जेसेबां हायो आङो डिसकासन खालामनो नाजागोन आरो फैयोबा नोंथांमोना भिडिअखौ नायनो लागोन नैबेयाव बुदिराम ब्रह्मआ मा इउटुबार खुलिदों BRB कमेन्ट नामा बे इउटुबार खुलिनायाव बियो गावनि साबस्क्राइबखौल' मोननो लुबैदों ना सैथोखौनो बुंथारदों आं बेखौ बुजिला दा जों बुंनो थाङोबा बिनि रेकर्डआ गिलु-फालु दं माने नारि केलेंकारिया जाहैबाय खयजन दं गिबियावनो बिनि गामिया जाहैबाय पलासगुरियावनोखा दा बे हिसाबै जों मोनथिगौ नालिगुलि जोंनि बै उन्दैसिन गथ' बे माब्रै जादों माब्रै मावदों मा खुदखाट मावदों बेखौ आं मोनथिगौ बिनि केलेंकारिया आं टटेलै मोनदों सातजन हिनजाव केलेंकारिनि माबा बिहा रेकर्ड दं बेखौ आं मोनथिगौ आरोखि माने आंनि आमोलावनो आङो बे समाव गामि दैदेनगिरिमोन बे समावनो आङो खुंनानै हरदों बेखौ आं फारियै बुंलांनो हायो बेबादि मानसिया दा गिलु-फालु गथ'फोर दं बेहा हिनजाव दंखायोमोन बे समनिफ्रायनो बियो खालि नारि केलेंकारि माने बेजों सासे सिख्लासा रायलायबानो बेजों जालायबाय आरो दा बे रोखोम बेहा केलेंकारि दङ दा समस्या बेफोर गथ'खौ जोङो बिराद बासायबोदोंमोन बे बुदिराम ब्रह्मखौ जों बासायबोदोंमोन दा एक समाव गिबियावनो आं बेखौ फारियै बुंलांसै गिबियावनो बियो बिमायनि फिसाजोजों गन्दगल जाग्रोदों दा बिनिफ्राय जाबोनानै बेखौबो मोनाखिसै बेखौबो रायजो राजाफ्रा होआखिसै आरो साहा बागानाव मावलायबाय बियो नेक्स्ट साहा बागानावबो बुंनो थाङोबा आं डाइरेक्ट बुंनो लुबैयो बेखौ आं दोनखुमालाबायनो बायो माने सांमोनदानि सासे सिख्लासाजों साहा बागाननि गिलु-फालु गन्दगल बे गर्भबती जालायनाय आरो बिनि उनावहाय 3 नाम्बाराव दङ दैमागुरियाव सासे आंनिनो बिबोनां बिनि हिनजावखौ एखे लाना खारलाबायबाय बे रोखोम आरोखि ओमफ्राय उनावहाय बेखौबो आंनाव फन हरनानै आंसो बासायनाय जाहैदों माने जेसेबां फोनांदो बेखौ आं माबा मानसिखौ बारा दाबुसै बासायनानै दोनदो उनाव माबा मोनसे जासिगोन बे होननानै दोननाय जादों बेहायबो बे आंनि समावनो आरो 4 नाम्बाराव जाहैबाय थिपकायाव गावनि गाव जे न' लुदोंमोन बे न' लुनाय खाथि नसुंसेनि हिनजावजोंबो माने जर जबस्ति भायबो बेयावबो 35,000 थाखा नांबाय बियो बे रोखोम आरो 5 नाम्बाराव दङ दानिसो जे गसाइगाव लाना थांनाय बेबोथ' मालाय हिनजावखौ लाना खारनाय जाहैबाय दा हिनजावखौ गोदाव सोराव खालामबाय बियो खुनु माबा गैला बिनो थाखाबो हरला फैसाबो हरला गोदाव सोरावबो दस्रायाव लाना थांनानै दं दा कुसिगावनाव अफायबा दं लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौनो नुखाबाय नङा होमबा बेखौ जाहैबाय मा बिथांमोना दिनै बुंदों जे आङो दाखालि फेसबुक पेजावसो एसे नुज्रांलाबायदोंमोन आङो सानदोंसोमोन बे मानसिया सोर जाखोब्रा मासे इसिबां हौ बाथ्रा बुंलाबायदों आं बिदि मोनसे सानदोंमोन आरो बिथाङा इउटुबार नामा आं मिथिया BRB बड' कमेन्ट होननानै मिथिदों बिथांखौ BRB कमेन्ट माबा गोदान खुलिनाय खोमा बिथाङा नाथाय जि हौ बाथ्रा बुंनानै बिथाङा बुंदों माने नोंगौ गासैबो माने मा होनना बुंदों बांद्राय राइट्स थाया बयहाबो माने सोरखौबा उइदाउट एनि मोनसे रिजन बांद्राय माने सोंखारिनाया थिग नङा जेनेबा नोंगौ BPFआबो थांनाय 17 बोसोराव खामानि मावदों UPPLआबो मावगासिनो दङ आरो बिथाङा होनदों नामा एबारनि MP इलेक्सनावहाय देरहायोब्ला माने UPPLआ देरहायोबा गावनि गोदोनाखौ हास'नानै लागोन होननानै बुंदों नामा बिथाङा बे आरो बाथ्राया स' बेफोरबायदि इसेबां गिदिर बाथ्राखौ बिथाङा माबोरै बुंना लानो हाखो
गावनि बिराद गोरोन्थि जाबाय बिथाङा गाव खिन्थु हास'ना लाखानांगोनानो बे जागोन बियो गावनि गोदोनाखौ हास'ना लाखानांगोन जायो मानोना दिनैनि थारिखआव जोङो मोनसे दोहौखौ नायोबा जों नुनो मोनगोन आरोना बबे दोहौआव मा जादों दा गमा देरहाफ्लाङाबाथ' गबायानो बियो खिन्थु दिनै गामिनि बाथ्रा बुंनाय बायदिब्ला ना बिथाङा गासै सा द'ना सा 7 जन माने हिनजावफोरजों बुहुत केलेंकारि दङ बिराद बदनाम जानाय पलिसि माने गामिनिफ्रायबो बैकट खालामजानाय बिथाङा पलासिगुरि नामा बे पलासिगुरि गामिनिफ्राय बैकट जाबाय बिथाङा ओमफ्राय ओरै थाज्रां थायो होननानै दिनै ओमफ्राय बिथांनि गामिनिफ्रायनो गामिनि बेक्तियानो बेखौ बुंबाय जुदि नङा होननानै बिथाङा बुंनो हागोन नामा जुदि बुंनो हायोबा बिथाङा रिप्लाइ होफिननो हायो उसुबिदा गैया बिथाङा नङा होमबा खारन दिनै प्रेस मिट रग' होबाय दा बेनो आरोना जोंना जाहैबाय मा बेनो आरोना जों बांद्राय ओंखायनो मानसिफोरखौ बिदिद्राय एसेबां माने बुंनाया बिराद थिग नङा नोङो सिगां गावखौ नायग्रोनांगौ जायो नों बेसेबां जैगथा दं नोंनि सेन्टिमेन्टआ मा नोंनि थारैनो नोङो हारिनि सेन्टिमेन्ट दंमारो ना गैमारा जाथिनि दंमारो ना गैमारा गुबुननि फारसे अननाय दंना गैया गुबुननि न'खरखौ नों अननो रोङा गुबुननि हिन्जावफोरखौ नों अननो रोङा गुबुननि फिसाफोरखौ नों अननो रोङा नोंनि सेन्टिमेन्टआ माबायदि गुबुननि हिन्जावफोरनि नोजोरा माने सायाव नोंनि नोजोरा मा रोखोम नोङो माने बबे एंगेलजों नोङो हिन्जावफोरखौ नायो बे मोनसे आरोना बेवहाय मानसिखौ बुजियो दा दिनै गावनि गोसो गोरबो बिबेकनि बाथ्राखौ गाव नों सानाबालानो जेनेबा एफाबां गिदिर मोनसे राजखान्थि हान्जाखौ एसेबां माने बखिनोबो हाद्राया जेनेबा नों दा बिपिएफखौ नों बिगाब नों रायनो होनो हाया बिपिएफखौ नों रायनो हानाय दमानो गैया खारन बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव बुहुत माने मावबोबाय जेनेबा नों दा बिपिएफखौ रायाखै नों दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टखौ रायदों इउपिपिएल गभर्नमेन्टआ बेसेबां बोसोर जाखो नोंथांमोना नायनानै नायदो सासे उन्दै गोरलै गथ'आ जोनोम जागोननाय लोगो लोगो बिथाङा जिरायनो रोङो नामा थाबायनो रोङो नामा बेखौ नायदो माने दांसे थालिरखौ जुदि जोङो दाननानै जुदि फोमोनोबा बियो सानसेनि उनाव मोनो सानसेनि उनाव मोनगोन नामा साननि उनाव मोनगोन नामा नों जुदि आबाद मावोब्ला नोंनि आबाद मावनाया नों गायग्रोनो मोनो नामा आबादखौ मोनगोन नामा मालाबा मोना स' जोङो मानसिसो थांनाय समाव जों नाहर थांनाय जेनेबा जानो हागौ जेब्लानाखि बिपिएफआ बै समाव हारमा महिलारि सारा बिथाङा 2 इयार्स माबायाव दंमोन नामा इन्टारिमफ्राव दंमोन जानांगौ बे समाव बिथाङाबो इसेबां मावनो हायाखैमोन खारन सोलोंगोनांगौ थायो नों जि आयदाखौ लायो नों सोलोंगोनांगौ जायो सापस नों दिनै सासे मास्टार जाबायानो मास्टारबाबोथ' नों मास्टार नों फोरोंगोराबा उइदाउट नों सोलोंगोराबालानो नों गुबुनखौ नों फोरोंनो हाया नों फरायगोराबालानो नों गुबुनखौ फोरोंनो हाया गासै बुस्थुआनो बेनो थ' बिथांमोनहाबो सम लायो जेनेबा बिटिआर गभर्नमेन्टआबो बिदिनो सम लाबाय सोलोंनांगौ जाना फैबाय बुहुत सोलोंनांगौ आरो जाय मानसिया गावखौ एक्सपार्ट सानना लायो गाव जेरावबो एक्सपार्टखा गाव गोरों सोलोंनाङा सानना लायोबा बेफोरबायदिनि सिङाव मानसिफोर रावबो थानो नाङा मानोना जिर' जायो हादोरा जाय मानसिया सोलोङो इन्टायर जोंनि थांना थानाय जिउआव जोङो थैब्लाबो जोङो सोलोंनायानो जोंनो जोबना थाङा जों सोलोंलांजोबनो हाया जों मानसि माहारिया अब्ला जोंना ब्रादारा मानो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरो जुदि नोंथाङा जुदि थारैनो इउपिपिएलआ देरहायोब्ला गावनि गोदोनाखौ हास'नानै लागोन होननाया बिराद गिदिर बुहुर जाबाय नोंथांनि सायावथ' भिडिअ फैफिनखागोन नोंथाङा बे बाथ्राखौ जे बुंबाय नोंथाङा बै समाव मा रिप्लाइ होफिनगोन नोंथाङासो मिन्थिसिगोन दाना बे समाव आरो दा नोंथाङा एखेबारे साइक'लजि मास्टार ना माबायदि मिथिला नङा होमबा स' आं बेखौनो खावलायगोन ब्रादारा नोङो बेफोरबायदि एब्राबद्राय बुंनो नाङा मानोना जोङो बेफोरबायदि बुङोबा गोबां मानसिफ्रा नोंनि भिडिअखौ दानस' फेसबुकाव फुरा शेयार खालामना होगोन ओरै खालामना होगोन लास्टफोराव प्रब्लेमा सोर गोलैगोन नोंहा गोलैगोन नोंहा जिउआव गोलैगोन स' आरो नंगौ मा होनना बुङो जों बुंनायनि मोन्थाया बयनावबो दङ नाथाय दंब्लाबो सिमा थायो माखासे नोङो जुदि बांद्राय जानला मोनला बाथ्रा बुङोबाथ' जाया दिनै मोनफ्रोमबो गामियाव नो डाउट जेनेबा इउपिपिएल गभर्नमेन्टआबो मावदों बिपिएफखौथ' बुंनांखाला बिपिएफआ मालाय गावसिनि 17 बोसोर बुहुत मावना फैखाबाय जों लागो थांनाय लामायाथ' जाखाथारामोन आयौ हाद्रि गुफुंलायनायमोन जों उन्दैयाव माने थाबायबाय उरगा हाब्रु जाजोबोमोन नाथाय हाग्रामा महिलारि सारा बै समाव बानायना होबाय दा हाइ फाइ लामा बे आरोना दा दिनै जे जायगायाव जायाखै जेनेबा सोरथो हाजोबनो मावजोबनो हायाना हाग्रामा सारा मावजोबनो हायाखिसै इउपिपिएलआ थाब सफैलायबाय बिथांमोना दिनै मावगासिनो दं राजनितिक दैदेनगिरिफ्रा दाखालिबो हाग्रामा सारा होनखादोंना हाग्रामा सारा मा होनना बुङा जे
राजनितिकआव माने बेफोरबायदिनो मालाबा गिदिर गिदिर बाथ्राखौ बुंनांगौ जाना फैयो बुंनायलाय बे राजनितिनि बाथ्रा बे सिरियास नङा बिथाङाथ' बुंखादों स्पस्ट बेथ' थार बाथ्राब्रा नाथाय जोङो बेफोर बाथ्राखौ लानानै जोंनि गामि सिङावसो जों नांलाय खमलाय जानो नाङा आंनिफ्राय खावलायनाया बेसो आरो थ' जेखियानो जायो जेखियानो जाया मानो आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय मानोना जायखौखि बुङा मानो सिमा थायो बुंनो मोननायनि बे सिमासिमल' बुंनाया मोजां जायो आरो जायखौखि बुङा मानो नोंथाङा जायखि जाया मानो बेखौ आरो आंनिफ्राय खावलायनाय जाबाय थेंक इउ